खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 18 अक्ट'बर 2023 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा जेरावबो जाफुंसारगोन बयजोंबो अनसायजागोन आरो अनजासोगारगोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ जेरावबो जाफुंसारगोन मावनो लानाय खामानिखौबो दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै बांसिन गोजोननो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै मान मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन अब्लाबो नाथाय माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गुबुनजों रायखोमा जानोबो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनसायजागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गोबां रोखोमनि जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनो हागौ अब्लाबो नाथाय जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन समाजावबो दिनै मान मोननो हागौ लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ समाजाव मान मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जानोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन सिगांनि बबेबा जेंनायाबो दिनै सुस्रांजानो हागौ सोरनिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन समाजाव मान मोनगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननायबो फैनो हागौ गियाननि आंखाल जानाय नङा गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन रांखावरियाव मोजां आयाबो दिनै बांनो हागौ मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि लुबैनायखौ मोननो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहाम गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन पजिटिभ साननो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ लाइमोनफोरा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन।
तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन आरो गोबां मान मोननो हागौ गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन लोगोफोरनिफ्रायबो थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन सिगांनि बयबो आद्रा खामानिखौ दिनै सुस्रांनो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव बोलोबो फैनो हागौ समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन नखराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा सोरजोंबा रायखोमाजानो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां नखराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनसायजागोन गोजोन आरो गाहाम थासारिखौ मोननो हागोन सिगांनि माबा मोनसे जेंनाखौ सुस्रांनो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा पजिटिभ साननो रोंगोन गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।